आङो दिनै भारतीय जातीय कांग्रेसनि जानानै दिनै नमिनेशनखौ तामुलपुर विधानसभा समस्तिनि थाखाय आं गथायबाय आरो आङो दिनै बे केन्डिडेटनि थाखाय नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आंनि जे गोबां बोसोरनि जिथु सिमां बे सिमाङा दिनै जाफुंबाय आरो आंनि जिथु सिमां अकल नमिनेशन पेपारा साबमिट खालामनायनि उनावल' बे गोजोननाय नङा, आङो देरहालांनायनि जिथु मोनसे सिमां दं बेबो जाफुंगोन आरो आङो गोबां भट लानानै देरहालांनायनि मोनसे आसा दं आरो 70,000 बेखौ भट मोननानै आङो देरहालांगोन। बे जेंना आरो साननो गोनां बाथ्रा दङ। हाइ प्रफाइलाबो एखनबा जेनो, प्रधान मन्त्रियाबो एखनबा जेनो, नङा होमबा, चिफ मिनिस्टाराबो एखनबा जेनो। बे एख' गिदिर बाथ्रा राजनितियाव जिथु रायजोनि सायावसो निर्भर खालामगोन, खामानि मावनायनि सायाव बिसोरनि मत' बिसोरनि मावबोनाय पास्ट समावहाय मा धरনের रायजोनि खाथियाव थांदोंमोन, मा मावदोंमोन, मा थादोंमोन, बेफोरनि सायाव सोनारो। जों नुनो मोन्दोंबा बिथांमोना बे रायजोनि खाथियाव थांनानै जिखिनि मावनाय रायजो राजानि जिथु अभाब बेखौ सुफुंनो हायाखै, बे फेलियर जादों आरो बेनिखायनो आङो गोजोननाय मोन्दों जे आङो गावखौनो खाफाल गोनां होनना सानना लादों। मानोना हाइ प्रफाइल आगोलनि CM प्रमद बर' बिथांजों दानि MP आरो लोगोसे आगोलनि MP आरो एबा स्पिकार आसाम बिधान सभानि बिथांमोनजों आङो दावहा नांनो मोननानै जोबोद निजेखौनो खाफाल गोनां होनना सानना लादों आरो बिथांमोनखौ आं फेजेननो हागोन बे आङो रोखा। आरो दिनै नोंथांमोना लिरना दोननो हागौ जे आंहा 7,000नि बांसिन भट लानानै आं बिथांमोनखौ फेजेननानै असम बिधान सभायाव आङो बे मासिखौ लानो हागोन। रायजो राजाफोरनि खाथियाव आं बेखौनो लादों जे समाजाव एसे बेले बेजे जानानै दङ आरो नैबे मोनसे बाथ्रा नुनो मोना। दानि जिथु सरकार, दानि सरकारा मा नुनो मोन्दों, जातिफोरखौ लानानै, जात पातखौ लानानै जिहेथु मोनसे सासन खालामगासिनो दं, अपसासन होननानै बुंजायो बेखौ। जे बिथांमोना गावखौल' सिनायो, गुबुन गुबुन जातिफोरखौ माने जिखिनि नोजोर होनानै नायनांगौ बेखौ नायाखै। खिन्थु जोंनि कंग्रेस दला नङा, निरपेक्ष होननानै बुङो बेखौ। दा BJPआ निरपेक्ष होननानैसो बुंदों, खिन्थु धर्म निरपेक्षबो नङा आरो बे जातिगतनिबो निरपेक्ष नङा। मोनसे जातिखौ गाख्लेना दोननानै मोनसे जातिखौल' गोजौआव लांनो नागिरगासिनो दङ, खिन्थु जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय बिदि नङा। जोङो धर्म निरपेक्ष भाबै बेखौ जों खामानिखौ मावलांगोन आरो रायजो राजानि खाथियाव बिथांमोननि जिथु अभाब जोंहा बेवहाय मावनो गोनां दङ। जोंनि भुटान बर्डार एरियायाव मानसि आरो मैदेरनि जिथु संघात, दैनि जेंना, लोंनाय दैनि जेंना, दुब्लिबारियाव माइ गायनो दै मोना, ओमफ्राय जुबफ्रा दिनै आनइमप्लय जाना दङ। बेखौ सेल्फ एमप्लय जों बोरै खालामनो हागौ? अकल साकरि दा सम्पुर्ण हयथ' जों होजोबनो हाया जानो हागौ, नाथाय जोङो मा खालामनो हागोन, बायदिसिना स्किमफोर होनानै जे शिक्षित जुबकफोरखौ जोङो मा खालामनो हागौ, सेल्फ एमप्लय खालामनो हागौ। आइजोफोरखौ गुबुन गुबुन रोखोमनि जों संस्थापन होनानै जेब्लानाखि महिला सबलीकरन होननानै बुंनाय जायो बेखौ जोङो सानदों आरो समाजखौ जिथु बेले बेजे दङ बेखौ जोङो खौसे लाबोनानै मोनसे आवगायलांनानै गोदान असम दानो सानदों। बेफोरखौ लानानै जोङो माबा खालामगोन, दिनै रायजोनि खाथियाव आं थांगोन।